अ नैबेसो कालारा नैबे आइदै एवजाब्राय। अ जोगोनारजों अमा बेदरजोंआनो एवगासिनो। हेल' लोगोफोर, आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायग्रोनाय थालायबाय। स' नै दायो जोंहा आइआ नारजि ओंख्रि संदोंमोन आरोना। आइआ नारजिखौ मेसिनावसो उनदों। ओमफ्राय दायो नै आइमोना जाखांबायबो, जों दायो जाथ'वाखै। ओमफ्राय दासो जानो नागिरदों आरोना। ओमफ्राय आइआ ओंख्रि नारजि ओंख्रि संदोंमोन बिथिं। ओमफ्राय नैबेयो मोनानि अनला मेवाइमोन। ओमफ्राय बोराया बिथिंजाय सानसुनि थाखाय संखाबाय आरोना, लावजों जोगोनारजों अमा बेदरजों आरोना। ओमफ्राय नारजि अ जोगोनारजों अमा बेदरजोंआनो जानो ओंखाम खुरसै आङो। जाखांजोब्बाय, दायो नै थोरसि लथा सुनोसैलाय लोगोफोर। फिसाजोआबो गाबगासिनोमोन, बिमाजोंल' बिमाजोंल' जारलासो। अखानायै डाइरेक्ट फुंनि भिडिअ लालायबाय लोगोफोर। नै आङो फुङाव जानो थाखाय मा होनो आलु एसे बुद एसे ओंखाम गोजां दंमोन नालाय, बेखौनो एवबाय आरोना फुङाव जानो। नै ओमफ्राय बिथिंजाय आइआ दायो मेवा हागासिनो आरोना। मैया गामिनिफ्राय लाबोफादोंमोन, जोंहा बाबानि फंबाया हरफादों आरोना। मेवा आसार खालामनानै हरनांगौ नामानो गावनो बाबानो। ओमफ्राय आइआ लाबोदों आरोना मैया। ओमफ्राय दायो बेखौनो आइआ हागासिनो दं आरोना। नै ओमफ्राय न'आवबो एसे जानोसै आरोना। ओमफ्राय आसारबो बानायनानै हरसिगोन बिबोनांनो। बिबोनां जासिगोन आइआ, बाबानि फंबाय नालाय आइआ बिबोनां जाबाय। बिबोनांनो आसार बानायनानै हरसिगोन आरोना। नै आइआ दानखागासिनो, एसे गोरा गोरा दंमोन नालाय। ओमफ्राय नैथिं बयेमखौबो आरामसे सुनानै लाखाजोब्बाय, बेयो बानायसिगोन। निरामिस दिनै, ना गोसोम एवबाय, ना गोसोम फान्थाव फाजा एवदों, एवगासिनो, संबाय थानोसैल'। बिथिं आइआ दहायो मेवा हानायखौ ओंख्रि जागोन आरोना, खावसे दालिजों, दालि सोमनानै दोनखादों, संबाय थानोसै आङो दायो। फाजाबो एवगोन आरो। नै हानानै लाग्रोदां, आइनि दाख्लै बायनानै लाबोनायजों हादोंमोन आङो। ओमफ्राय जि गिदिर गिदिरसो जायो, नै गिदिर गिदिर जाथारो, नै रोजा रोजा जाथारो। हाला ओंखायनो सिखाजोंनो हानोसै। बोराया ओमफ्राय दालिखौ संगासिनो दङ। ओमफ्राय आंना फान्थावा मोनबाय आरोना। फान्थाव मोननानै फान्थाव एवनाय थावावनो आङो इथिं गोखाखौबो हानानै लाखादोंमोन नालाय दहाय। दायो फान्थाव मोननायाव बेनि थावावनो आङो बे गोखाखौ एवबाय आरोना। ओमफ्राय ओंखामबो जानबाय। ओमफ्राय बोराया आरो दालिजों मेवाजोंखौ संबाय आरोना। नै लोगोफोर, ओमफ्राय आङो एसे लास्टाव नायबाय। जालायबायलै अनलाजों दालिजों, माबा अनला दालि लायनो जाथोसोहाय, दालिजों मेवाजोंआ लोगोफोरनि बरिया जालायबाय। जाबाय, मोनबाय, ओंखामाबो मोनबाय। आङो बायहेरायावनो संदोंमोन ओंखामखौ, ओमफ्राय ओंखामाबो मोनबाय, गासिबो मोनजोब्बाय आंना। गरमथार, ओरैबायदि गरम। अमा बेदर थास' बरिया जानोसै लोगोफोर जोंहा। नै अमा बेदरजों थास'जों ओइ। नै बेबो अखानायैनो जालायबाय लोगोफोर। बोराया हाथायाव थांनानै फैबाय आरोना, अमा बेदर लाबोबाय। दायो थास' बिबारा दाख्लैनो खानानै दोनखानायमोन, आयै खानायमोन। ओमफ्राय दायो बेजों जानोसै। नै मैथायाबो न'नि। ओंख्रियानो दासो मोनदों जानो, अरदाबाव संदोंमोन नालाय भिडिअ लाबाय थायासै गरमफोराव। नै मोनखांनानैसो लाबाय। थास' बिबार मैथा अमा बेदर मारैबा नुदोंहाय मबाइलाव। नै अ नै बेसो कालारा, नै बे आइदै एवजाब्राय बरिया जाखाबाय। अराव संनायनि नालाय गरमा बारा जायोना, बरिया। बायदि गरम आरोना, भिडिअ थिडिअ लानो बालायखादों दिनै। ओमफ्राय मोनखांनानैसो लाबाय, न'आव सिङाव लाबोबाय आरोना। दहाय फुङावनो मैदुफुल अमा बेदरमोन दहाय फुङावबो। ओमफ्राय ओंखाम दं, आलु बाथोन सिफ्लेदों, मामिनो ओंखाम खुरसै आरोना। दायो टाइमा 2था जाबाय, ओरैबायदि गरम बोथोरा, भिडिअखौनो लानो बालायलायो आरोना। दोनथ'नोसै आङो, थाब थाब जाग्रोसैलाय खुरनानै। नै लोगोफोर, बिराद मोजां नुदों नै भिउखौ, हाजोखौ जि मोजां नुदोंमोन, दारागावनि हाजो। दुब्लिखौ मोजां नुथारदों नै। ओंखाम जाखांनानै दसे थाबाय माबाय, दायो बेलासिबाय। ओमफ्राय ओरैबायदि सान्दुं गोसाखामोन बोथोरा दिनै। ओमफ्राय जोङो गामियाव फैदों। ओमफ्राय नै दुब्लिखौ ओरैबायदि समायना नुदों। ओमफ्राय आङो भिडिअ लाबाय आरोना। गामियाव फैदों जोङो ना बोननो होननानै फुख्रियाव। ओमफ्राय सान्दुङा गोसाथार नालाय थाब फैनो हायाखै आरोना। दा बेलासि बेलासि फैबाय नै जोङो। ना बोनदोंमोन जोङो ना नै। ओमफ्राय आंहा मासे मोनबाय आरो फिसासो। आयु आयु, अजाब्राया लागाव मोखाङाव नांसैमोन। नै ना मोनबाय आंहा मासे, ना बोनदों। दे नै मोनबाय मासे गोरलैसो, बोनबाय थादोंमोन आरो गेन्द्राया बोनगासिनो। ओमफ्राय नै बिथिं हाग्रा बारि जाजोब्बाय जोंना फुख्रियानो, जा गोबाव जाबायमोन जों फैयैया। लाबो लाबो बालथिं लाबो, देवार बानांगौबा थैखाबायहाय।